आंले अमा हाइके kokborok man nuguisini Tiprasa no belai no chajak ha bagai hingkai जों जेसान पान बोदिनाय जों आसुना लामा सेरामनि खांखाय लगी लगी ना बुत तगै रहनाय पुइला सामुं खायदि सामुं सारिदि बनै परेसे बुत सानपादि बुदे बुजिखा सार आन्डारस्टेन्ड बु बुजिबाय खा सार गाहामखा बु बुजिखा खुनु गाहामखा दामोदनो बेलायनो हामबाय मारो अम हायरनो रिपर्टिं खायमनि बाङै बेलायनो अम हाय नाङै दङ अम हाय खेनो सिनि Tiprasa रो सिनि जागा थायनो जों डेभलपमेन्ट खायसिनाय जों रुद काम खायसिनाय बे जे फामानैनो तै जों डेभलपमेन्ट खायसिनाय खेनो अम हाय खेनो जों कक साने नां दङ हा जोंनो जे डेभलप खायनाय जोंनो जे जों सारनाय बननो जों बुरनाय नैनो अम हाय खेनो जों खायतों हांखे आगे बोमा के जों खायफैखांखो जोंनि जागा बाकेबो डेभलप मुङै थांखामोंना फियाबा जों हायनोसि बुरो लायो माहाय मोंसा डेभलपमेन्ट मोंसा गरै मोंसा माया मोंसा इया हमपासे हायनोसि जों बुदरय फालायमनि बाङैनो जों अमाहाय के डेभलपमेन्ट इया अमाहाय आसु खायाखै जों तङै मा दङ फियाबा ओ भिडिअ न नुगै बा ओ बराव kokborok मन नुगै बेलायनो खुसि हा जों जतनो अमाहाय केनो जों खायने नाङो अमाहाय केनो ngane नाङो अमाहाय के इंखांकेसे सिनि जागाबो तेसा साकथारै फोकास खायो डेभलपमेन्ट खायजाक सिनाय डेभलपमेन्ट खायजाक खांकेसे जों बतेसा जासिनाय जों जाहांकेसे सिनि ससाइटि बतेसा कुसु कासिनाय पियाबा अमागे खायांगैनो नेतारक तमारक सेन्सन का खायलायाखनो रां स्केम का खाय सासाय तंलाय माने बसों खोना तरंलायनो तंलायबै तङो जों पाब्लिक रक जों ससाइटि बराव र सिभिल ससाइटि बराव र अमाहाय के डिमान्ड खायानि बाङैनो सिनि नेतारबो रां सासाय पाइलायबो बा अफिसार फांनो जे फाननो स्केम रां सलै पाइलायबो निसों खोना तरंलायबो या अमाहाय के जदि सांखांखनो मा खायनाय अमाहाय केनो जों जतनो बासाने नाङो जोंनो जे डेभलप खायनाय मननो जों बरनाय हनै सो हामबाय आलो भिडिअ न ब्लाइन्ड जाजागला हा लाभ यू